बे समाव क'क्राझार जिल्ला जोबथेसालिनिफ्राय सासे खैदिया खारखोमालांदों। मोनसे बिग ब्रेकिं निउज, जेलनिफ्रायनो खारखोमालांदों प्रकाश बर्मन मुंनि सासे खैदिया। फिन फोरमायबावोदि क'क्राझार जिल्ला जोबथेसालिनिफ्राय प्रकाश बर्मन मुंनि खैदिया खारखोमालांदों। खौरां मोननाय बायदिब्ला प्रकाश बर्मन मुंनि खैदिया थांनाय 14 आगस्तनि मोनायाव क'क्राझार जिल्ला जोबथेसालिनिफ्राय खारखोमायो। प्रकाश बर्मनआ क'क्राझार जिल्ला सालाकाथिनि नयासारा गामिनि थागिबि। प्रकाश बर्मनखौ थांनाय 24 मार्च 2023निफ्रायनो गावनि असे बिमाया खगेन बर्मनखौ बुथारनायनि दायाव क'क्राझार जिल्ला जोबथेसालियाव जोबथेना दोनदोंमोन। दासान्दि जेल अथ'रिटिसआ बे जाथायनि सायाव खुगा बेखेवनो हानाय थासारिनिफ्राय गोजानाव थानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो गोबांनि गोसोआव सोंलु, क'क्राझार जेलनि थासारिया दायो माबायदि? थासारियाव जेराव सासे दायनिगिरि खैदिया जेलनिफ्राय खारखोमालांनो हालायनाय